Jokhon te 18 bosor kawi budro ni hi sengkhe ne ha hi khanai phai mani tabok jora ha maya chini hawo tong tu tei जों सिनि हारदि हि मासां ठीक नसों सावन नाया के तंग नांगमानि तबु ताक जरा लिदारो खासिया बहो ओपंयानि बाङै रांमा खे ताक फानो ननो मन्त्रि रो नाय फोंखे हिजि थांलांखाया कागै हा सामानि बाद्रवै थुं आगे 96 95 रो पेट कोन्थि तंनाय हाय बहाय मांसि तांनि लिदारो पेट कोन्थि मांसि साथौ परमांसि जाने जा बहो अपंगानि सिनि नाय थांबायो बरगले हाप्रो मासायानिफ्राय पेट कोन्थि नखाव नियगले तां मासाया दे त मन्त्रि र नाय फो ननो टिकेट र नाय फो केथु हा सामानो याका गै सारेन्दार रय थांबाय सोबानो नायसेगै हिंनाय जों तला तंनाय र जों न सिनि र नायसिरंसिदि जों बुतै नर्मेल त जे अकरा र न नायसे हिंगो नियनि सायानो जों नुकु जोंले नायै सि तंनाय बे हायनि बाङै निरो महाराजा नमले हाजाक फो महाराजानि कक्सि खोनाया जिनि महाराजा माहिके हार्ट अटैक सिंगि थैमा पाइनायमले अमाहायले तांथों जिनि बुबाग्रा हायतो तांथों हायफोरनि निरो बुबाग्रानि बोखानो कष्ट र नायके निरक्सि कष्ट र बय बाक्सा हिंगि तंतते अमाहाय तां बायदि मासोकदि रांसिनि नों थैफ्रा तेलाङै देमानो लगेवा हायफा बुमुन खलायैसे जेमनु खानि बाङै सामों ताङै नेताजी सुभाष चन्द्र खुदिराम बरसंहाय रखेनि रक ताङै थांमानाय थैरबाय मानाय दे रां माखेस थांबायबाय यंखे नियक तमानि बाङैबा पेट कोन्थि निरक्सि 1 नम्बर पेट कोन्थि